लामसुगो नंगनो आनी यूट्यूब चैनल सोंथिनि सोंनाय फ्रेक्शन बा भग्नांश पूरणनि 5/2 into 4/2 तंग खायनो नायजरो इक्वल टू सेकां जों साकानि बाय साकानि पूरण दोनाय 5 पूरण 4 ओके तलानि बाय तलानि नो पूरण खायनाय तला बाय तलानि 2 into 2 ओके 4 5 बसो 4 5 20 2 दुगुनि 4 जों सैनाय 4 गमनो तानाय दा मान नायदि 2 दुगुनि 4 20 नो तानाय 10 दुगुनि 20 ओके और आंसर फाइका 10/2 मनो उमनि राइट आंसर नेक्स्ट जों खायनाय नेक्स्ट क्वेश्चन रनायदि 3/2 into 5/2 नतां खायनाय नायदि इक्वल टू साकानि सेम आबायकनो जों पूरण 3 5 15 ओके बागे 2 दुगुनि बसो 4 गम ताड़े जाबान जों ताड़ी बया गमनो उमनि राइट आंसर जों नेक्स्ट खायनाय रनायदि 5/2 into 5/5 और सेम आबाकेन खायनाय जों सिगां खाय मायकेनो रनायदि 5 5 बसो 25 सैनाय जों और ओके 5 दुगुनि बसो 5 दुगुनि 10 जों तानाय जामान तानै मानो समो 5 दुगुनि 10 जों 2 सैनाय और 5 5 25 और 5 सैनाय गमनो अमनि राइट आंसर 5/2 अमनो नरक शॉर्ट ट्रिक के खायमानो आं शॉर्ट ट्रिक बदंनो सावनो नरक वीडियो नो नायदोंदि ताबो अमनो जों थां खायनाय जों सायमानो रो जों तानै मानो कोना बाय कोना तानै मानो 5/5 तानै मानो 5/5 ओके साका 5/5 तला 2/2 यमायके जों शॉर्ट ट्रिक के अंकनो सॉल्यूशन खायमानो जों पूरणनि सोलोंबायके ताबो भागनि सोलोंनाय ताबो रनायदि 2/3 भाग 5/9 जों क्वेश्चन नो बाके सॉल्यूशन खायनाय जों नायदि इक्वल टू 2/3 सैका इनको भाग सब समय पूरण थानाय इनके साकानि तलां थानाय तलानि साकां थानाय जेहेतु पूरण लेखा और 9 साका तला 5 जों तांदि 3/9 नो 3 3 9 ओके इक्वल टू साकानि 3 दुगुनि बसो 6 बागे जों तला 5 अमनि राइट आंसर जों नेक्स्ट क्वेश्चन नि सॉल्यूशन खायलायनाय उनायदि 4/2 भाग 4/3 सेम मायकेन सॉल्यूशन खायनाय जों थासिंगो खाय मायकेनो इक्वल टू 4/2 सैनाय ओके भाग नो पूरण होनाय तलानि साकां थानाय साका 3 तला 4 नाय 3/4 तब तानाय दाबान नायदि तानै मानो 4/4 ओके इक्वल टू साका 3/3 गमनो अमनि राइट आंसर जों अमो नरक आं प्रेक्टिस सेदका नरक अमो नि सॉल्यूशन खाय आनो कमेंट खाय आंसर रै सादि खाख्लाय नरक अंकनो काहामकनो बुजिखाना ताइ नरक अमो काहामकनो खाय मानानो हनै आं वानसको नरक अमनि आंसर जेसेकां मानाय बनो कमेंट खाय आनी पेशो सादि
hingke tinin bagui asokno jotono hambai.